हेलो लोगोफोर गासिखौबो दिनै फुंबिलि समाव आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ नोंसिनिसिम बावहरनाय थालायबाय लोगोफोर। दिनैहाय नोंसिनि सिगाङाव आं मा शेयार खालामलायनो होननानै आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। नोंसिनि सिगाङाव आं मा दिन्थिनो हाया आरोना लोगोफोर। भिडिअखौ इन्टारेस्टिं मोनोबा जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय आरो भिडिअखौ जुदि मोजां मोनोबा आरोना लाइक खालामना गालांबानो जाबाय आरो सोरबाफोर गोदान फैयोबा लाइक खालामना गालांबानो जाबाय। आंनि ब्लगखौ आरोना आंनि फिसा इउटुबारखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। आंनि साइज गैयि बाइस गैयि आनान गसाया दानानै हरनाय महर आरो इन्टारेस्ट नङाबाबो फुल नायलांबाय थाबानो जाबाय आरोना। ओमफ्राय मोसौ मासेया दिनै लांजायासै, मैयाबो लांजायासै, थाथोंसै बियो माने फिसाया एसे राफोद जाथो आरोना थाबायनो हाथो। ओमफ्राय गांसो होगासिनो दोन आरोना औवा बिलाइ, दुब्रु बिलाइ, जबा बिलाइ बायदिसिना होनानै दोनथ'गासिनो न'आवनो थगायनानै। बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ सुरु खालामहैनोसै आरोना, थौदो बिदिब्ला। ओमफ्राय नै थालिरायाव मोनसे दं, ओमफ्राय हरैजाय थालिर मैखुन ओंखारनाय दं, ओमफ्राय नैयाव बिदांसे दं, ओमफ्राय हरैहाय बिदांसे दं आरोना। बिदांब्रै दं थालिरा गासै। ओमफ्राय थालिर मैखुन मोनसेखौ हाननो नांगौमोन आरोना, ओमफ्राय माने दै दङ नै ओरैबायसा लेथ्रा आरोना, इयाव सोर हाबनानै थालिर मैखुनखौ हानहरगोन। ओमफ्राय हानहरासै, ओमफ्राय थाथ'नोसै आरोना। थुंगेलांबा थुंगेलांथोंसै। आयौ दिंखिसालियाव अबस्था गैयि जाजोब्बाय संजा नालाय। बनबो गैया नै, बनाबो बेखिनिल'सै गैला माखौ सुगोन आरोना। ओमफ्राय दिनै अखायाबो ओरैबायसा खोमसि जादों नै। आयै जोगोनारालाय आदाना बाजैसै, मोनजागोन ना मोनजाला जाखो नै नालाय दासो बिबार लाजिदों। बोरायनि सेन्देल बोराय गालायना दोनदों। ओमफ्राय नोंनियाव आलु गायनानै होदों बिखुनजोआ। जिगाब माखाया सेस अबस्था गैयि जाजोब्बाय। ओमफ्राय जोंहानि लेस्रि ना गरसि होनोमोनथाय बिफाङाव सां एसेरा मोनाबिलि माथो थैबायसो खोमासं। दै सरदना थैबायनो। ओमफ्राय नै लोगोफोर सानजौफुनि ओंखाम जानलायबाय, फुंनिखौ जाखांलायबाय नालाय। फुंनिया जाहैबाय माबासो आरोना आलु भाजिसोमोन। ओमफ्राय दा सानजौफुआव ओंख्रि नांगौ जालायबाय आरोना, मा ओंख्रि जागोन सिन्थासो भाबिलायबाय आरोना। सानजौफुनि ओंख्रि, मोनानि ओंख्रि, फुंनि बाथोन, आयै संसारानो माबोरै जागोन। दाखालिनि खानानै लाबोनाय धोरोमफुल दं आरोना एसे, ओमफ्राय दा धोरोमफुलखौ दा माथो जागोन आरोना। दखानाव आलु एसे लायाब्ला भाजा एवनो धोरोमफुला आलु एसे लायनोसै, ओमफ्राय दालि लायनोसै, ओमफ्राय संनोसै आरोना। ओरैजाय थावबो गैबावा नै खालिसो। ओंखामखौ फोमोनग्रोनोसै आरोना, ओमफ्राय एसे सिन्था भाबिनोसै मा जानाय जायो मा जानाय जाया लोगोफोर। ओमफ्राय नै मोसौ मासे न'आव खाना दोननायनि थाखाय गांसो इखौ हाना दोनफैबाय आरोना, माइखौनो हाना दोनफैजोब्बाय, माइ ओंखारैखो। ओमफ्राय नै माने जि सोंनो नायदों आरोना, बिहु फालि ना फालि सोङो मिन्थिया। ओमफ्राय फारिया जाहैबाय गोथांसो आरोना। नायनोसै बिखुनजोआ मा सोङो, लोगोफोरनि सिगाङाव सोंबाथाय आङो शेयार खालामना होगोन आरोना। मा सोंनाय जायो माने मन्दिराव लाग्रा फालि दानो नायदों आरोना इयो। ओमफ्राय दा गांबेसे लानाय जायो सोंबाथाय खोन्थागोन आरोना आं लोगोफोर, गांबेसे लानाय जायो आरो माबायसा दानाय जायो आरो। बै खावसे दं, मैया माइदि होदोंमोन ओमफ्राय रानाखै आरोना। ओमफ्राय दिनै माने सान्दुंबो गैया, एसे रानबावनांगौ नङाबा थुनसिगौमोन आरोना पेमफ्लायाव मबिनाव। मा खुन्दुं आंबो मिथिया आरोना, माबा सुपार टुक्रा होनदों, सुपार टुक्रा। ओमफ्राय बेसेबा गोबाव जोबना आरोना। ओमफ्राय रुनाय, ओमफ्राय हालदैया रानबाङाखैनो, एसे रानबावनांगौ माने। सान्दुंआनो दुङासै आरोना, अखायानो हप्तासेसो हाखाबाय, दुर्गा फुजा बायनायालागै हाबाय आरोना। ओमफ्राय दिनैबार अखायानो गोमसिसो। ओमफ्राय हालदैया एसे रानबावनांगौन आरोना, हालदै रुखिनायबो गैला बारा एसेबां। ओमफ्राय बेखिनिल'सै हालदैयाबो। ओमफ्राय लोगोफोर आंना ओंखामा मोनबाय, ओमफ्राय ओंख्रि लायबाय आरोना आङो नै। दालि लायबाय, ओमफ्राय थाव, ओमफ्राय आलु, ओमफ्राय थोरसि सुग्रा साबोन मोनसे
आरोना ओमफ्राय दा आलुजों धोरोमफुलजों संसै ओमफ्राय दालि गोजा संसै आरोना उफाय गैया बेफोरखौ जासाबाय थायाबा ना दंमोन आरोना दिनै नायाबो दंमोन दिनैथ' आरो मंगलबार जालायबाय मोनजालायि जालायबाय आरोना जानो हागौमोन नाखौ दा दालिखौनो जानोसै उफाय गैया बेराफारसेथिं ओंख्रिया गोदौगासिनो दं ओरैजाय आलु एवबाय दं आङो मैगंखौ सुखांजोब्बाय आरोना धोरोमफुलखौ सिग्लि सिग्लि सुबाय ओमफ्राय आलुखौबो सुखाबाय ओमफ्राय दा हानोसै ओमफ्राय धोरोमफुलखौथ' हाला आरोना सिग्लिनायानो जाखाबाय ओमफ्राय दा आलुखौल' हाग्रोनोसै आलुखौ हानायखौ सुरु खालामनोसै आरोना बारा गिदिर गिदिर हाया आरोना आलुआ फिसा फिसा थाब रुइनाय रखम बाथोन देनि ओमफ्राय नै लोगोफोर नायदो आंनि आलुजों धोरोमफुलजों एवनाया मा रोखोमनि जाखो वाव गुदुंथार नै मोनबाय आरोखि संख्रि साखिनायला आरोना नांनाय रखम होखादोंमोन आं नांबाबो नाङाबाबो दा सोला सोला जाथोंसै संख्रिखौ गुनजोआ माने लाल साहा लोंनो लुबैदों ओमफ्राय आं ओंखाम ओंख्रि मोनखांबाय नालाय साहाखौ जाननानै होबाय आरोना ओंखाम ओंख्रि संनायनिफ्राय बारग'लायथ'बाय दसे ओमफ्राय लाल साहा लोंनो लुबैदोंनायखाय आङो अराबा ओंखारबाय नालाय जानना होबाय आरोना बुरि मानसि जाबाय मा जानो मा लोंनो जाबाय आरोना ओमफ्राय लाल साहा फुदुंनो खोथानायखाय फुदुंबाय आं ओमफ्राय बोरायाबो मोनफैथ'वाखैना आरोना रानिं बानायनो थांनाया मोसौ ओरै बदलायखाना फैसिगोन आरोना ओमफ्राय नै आंना आलौ बाथोना जागोन ना जाया लोगोफ्रा आलौ बाथोन गिदिर गिदिर गिदिर